खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौराङाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बलिउड सावथुन मुलुगनि गागि फावखुंगुर आशिष बिद्यार्थीआ मोनसे जाब्रबथायाव जोखोम जादों। खौरां मोननाय बायदिब्ला जाथाया गुवाहाटीआव जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गीतानगराव जानाय मोनसे जाब्रबथायाव बिद्यार्थीआ जोखोम जादों, जेराव बिथांखौ प्राइभेट हस्पिटालाव थिसननाय जादों होनना मिथि मोनदों। खौरां मोनबावनाय बायदिब्ला दिसपुरनि फारसेनिफ्राय फैबाय थानाय AS01 DY 5061 रेजिस्ट्रेशन नम्बरनि गंसे एवेंजर बाइकआ सानै सुबुंखौ गोख्रैथिजों सौग्रावदोंमोन। जाब्रबथायाव बाइक सालायगिरि आरो आशिष बिद्यार्थीजों लोगोसे बिनि बिसि रुपाली बरुआ जोखोम जादों। लोगो लोगो गीतानगर पुलिसा जाथायथिलियाव सहैयो आरो जोखोम जानाय बाइक सालायगिरिखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव दैथायहरो आरो आशिष बिद्यार्थी आरो बिनि बिसिखौ गुवाहाटी एप'ल' देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। एप'ल' देहा फाहामसालिनि बुंथिगिरिया फोरमायनाय बायदिब्ला थांनाय मोनायाव मोनसे लामा जाब्रबथायाव सानैबो जोखोम जादोंमोन आरो बिसोरो जोंनि देहा फाहामसालियाव फैदोंमोन होननानै बुंथिदों। आशिष बिद्यार्थीखौ देहा फाहामथाय होनाय जादों। दासान्दि गासिबो थिगैनो दं एबा रावबो एसेबां थासारियाव जोखोम जायाखै होनना मिथिहोदों। मोनसे दुखुनांथाव खौरां बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि सासे गोख्रों मावथि अनजालु उजिरा लामा जाब्रबथायजों अबथिरा जिउ गोमाबाय। बिथाङा थांनाय मोनानि 11:30 रिंगानिफ्राय 12 रिंगासो समाव लामानि जाब्रबथायाव बे बुहुमनिफ्राय अरायनि थाखाय नागारनानै थांबाय। बिथांनि हरखाबै रुंसारि जानानै थांनाया जोंनि बनरगाव दख'रा एबसुनि आरो बर' हारिनि थाखाय सुफुंख'हायै खहा जालांबाय। थांना थानाय समाव बिथाङा मेंनाय बानाय गैयाजासे सासे गोख्रों खामानि मावग्रा सुबुंमोन। बिथांनि हरखाबै रुंसारि जानायखौ जोबोद गोथौयै दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे रुंसारि बिथांनि न'खरनिसिम दाहा फोरमायहरदों। बे समाव गेदेमा रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव डक्टर अनजालि दैमारिनि समाजारि बिजोङाव मोनसे पस्ट खालामनाय एबा गोदान बोसोरखौ बरायनाय मोनसे पस्टखौ नुनो मोनदों, जेराव बिथाङा गोदान बोसोरनि गिबि सानावनो बिथाङा पस्ट खालामदोंमोन, जेराव बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। आसाम राइफल्सनि रौनिया जवान प्रबिन चन्द्र बर्मनआ गोबाव सम फाहामथाय लाबाय थानायनि उनाव जिउ गोमाबाय। क'क्राझार जिल्लानि सालाकाटि पटियागाव पदमबिलनि थागिबि आसाम राइफल्सनि रौनिया जवान प्रबिन चन्द्र बर्मनआ दिनै जिउ गोमाबाय। 2017 मायथाइयाव नागालेण्डआव NSCAनि गाग्लोबनाय समाव बिथाङा गोब्राबै जोखोम जादोंमोन। बे गाग्लोबनायनि उनाव बिथाङा कलकातानि आर्मी हस्पिटालाव गोबाव सम फाहामथाय लागासिनो दंमोन, नाथाय बिथाङा दिनै रुंसारि जालांबाय। मोनद' हारिखौ ST खालामनो मन्त्रि हान्जाया आसाम आयेन आफादाव गथायनाय फोरमाय बिदांखौ आबुङै नेवसिगारनायनि थांखि लादों सिसिट'आया। मोनद' हारिखौ ST खालामनायखौ गनाया सिसिट'आया। सुहास चाकमानि दैदेननायाव सिसिट'आया दानानै होजानाय सुबुरुन कमिटिनि फोरमाय बिदां बादियै बे थांखिखौ लानाय जादों। मोनद' हारिखौ ST खालामनायनि हेंथायै हादोरारि थाखोआव बेरेखा खालामगोन। सा सानजा ओनसोलनि जनजातीय आफादफोरखौ लाफानाय जागोन, गासैखौबो लानानै बेरेखा खालामगोन। बे बाथ्राखौ बुंदों सिसिट'आनि गाहाय दैदेनगिरि आदित्य काकलारिया। रैखाथि हान्जाफोरा हादोरगिरि खुंथायनि सिङाव थानाय नसुंसे रायजो मणिपुराव आयेन बेरेखा हाथियारफोरनि हेंथायै मोनसे अपारेशनखौ जागायदोंमोन। दासान्दि गोबां अपारेशनखौ खालामबाय थादों होनना मिथि मोनदों, जेराव मोननै जिल्लायाव खालामनाय अपारेशनाव रैखाथि हान्जाफोरा 1 M16 राइफल, 1 SLR, 4 बल्ट एक्शन राइफल, 1 पिस्टल, गोहोगोरा IED आरो मोनसे ड्रन, मोन 15 ग्रेनेड, 85 राउन्ड गोथां गुलि बारुद आरो गोबां अजद गोनां मुवाफोर बोखांनो हादों। केरुवांगेमाव जानाय गुबुन मोनसे अपारेशनाव आरोबाव रैखाथि हान्जाफोरा 2 बल्ट एक्शन राइफल, 1 पिस्टल, 2 ग्रेनेड, 125 राउन्ड गोथां गुलि बारुद बोखांनो हादों। फारसेथिं रैखाथि हान्जाया इम्फल सानजा जिल्लानि मांगम गामिनिफ्राय न'आवनो बानायनाय गं 27 बमाफोरखौबो बोखांनो हानायाव जाफुंसार जानो हादों। नगाव जिल्लानि सा 8 पुलिस अफिसारआ डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस मेडेल 2025 खौ मोननो हादों। पुलिस अफिसारफोरनि साबसिन सिबिनाय, सोमोनांथाव बिहोमा आरो मावनांगौ हाबायाव मेंनो रोङै बाउसोमनाया थारैनो बाख्नायथाव आरो बे गोहोनि थाखाय गोग्गाथाव आयदा जानानै फैदों। मख'नो गोनांदि नगाव जिल्लानि सिनियर पुलिस सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस स्प्रिनिल डेका, जेराव बिथाङा गल्डेन मेडेल मोननो हादों। उफ्रा SP क्राइम ब्रान्च जयन्त बरुआ,
इंस्पेक्टर संजीत कुमार राय, डिप्टी इंस्पेक्टर सूर्य देका, डिप्टी इंस्पेक्टर बिजु बर', लान्स नायक मिजानुर हाजरिका, लान्स नायक परसम निहिरा आरो कन्स्टेबल हानिफ चौधुरिया सिलभार मेडेलखौ मोननो हादों, जाय बान्थाया नगावआव बयखौबो गोग्गानाय लाबोनो हादों। गुवाहाटी नोगोरमानि बरजाराव थानाय ओनसोलारि बोथोर बिगियान मिरुआ फोरमायनाय बायदिब्ला 24 दिसेम्बर खालारनिफ्रायनो खोला सोनाब फारसे बार बारनायनि जाहोनाव आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालेन्ड, मणिपुर आरो मेघालयजों लोगोसे सा सानजा हादोरसाफोरनि बांसिन ओनसोलफोराव जोबोद गुसु जादों। थांनाय माखासे साननिफ्रायनो भारत तिब्बत सीमा ओनसोलजों लोगोसे अरुणाचल प्रदेशनि गोबां जिल्लाफोरा बरफजों साग्लोबजानानै दं। गोदान बोसोरनि सिगां थामहिनबा 30 दिसेम्बरावबो गुवाहाटीजों लोगोसे हादोरसानि गुबुन गुबुन जायगाफोराव एसे अखा हादोंमोन। 1 जानुवारिनिफ्राय दिनैसिम अख्राङाव साना नुजादों, नाथाय 26 दिसेम्बरनिफ्राय 31 दिसेम्बरसिम साना फ्राय आबुङै थाखोमानानै दंमोन। उदालगुरि जिल्लानि रौता हादोरारि फरायसालिया 25 बोसोर आबुं जाबाय। सानसेनि गाबगोनां हाबाफारिजों लोगोसे मोनसे गिदिर सिलभार जुबली फोरबो फालिनाय जादों। 2002 मायथाइयाव गायसनजानाय बे फरायसालिया 25 बोसोरसिम सहैनो थाखाय गोबां जेंना जेंसिजों फैनो गोनां जादोंमोन। सिलभार जुबिली हाबाफारिखौ सिगांग्रो थि खालामनानै फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै मोनसे गिदिर हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादों। गुबुन गुबुन हारिनि हारिमुआरि आसारखान्थिफोरखौ दिन्थिनानै रौता ओनसोलनि गेजेरजों फरायसाफोरा मोनसे गिदिर हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारि लादोंमोन, जाय हाबाफारियाव मन्त्रि सरन बर' बिथाङा बाहागो लादों आरो हानजा सुरनायनि उनाव बिथाङा गेवलां मेलावबो बाहागो लानानै माखासे बाथ्रा बुंथियो। गेवलां जथुम्मायाव थुनलाइयारि समाजनि उदालगुरि दालायनि नृपेन शर्मा, मुंदांखा समाज सिबियारि आरो बिजिरसंगिरि तरुन आजाद डेका, समाज सिबियारि दिपज्योति साहारिया, महेश्वर ब्रह्म आरो गुबुन गुबुन गेदेमा सुबुंफ्राबो बाहागो लादोंमोन। लोगोसे बाहागो लानानै मन्त्रि सरन बर' बिथाङा फरायसालिखौ अराय जौगालांबाय थाथों होनना बिथाङा हामलायथि बावहरदों। बे समाव बर'नि बिग्रायारि बयजोंबो मिथिजाग्रा सिनायजानाय NLFBनि गायसनगिरि बारग' शिव एम बाथा आरो आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायाव मैखोमै खामानि मावबोनाय बारग' NDB गान्दा बसुमतारी बिथांमोना जथायै सावगारि सेबखांनाय समाजारि बिजोङाव गोसारदों, जेराव मानगोनां बिग्रायारि NLFBनि दाजेनगिरि आरो ex-NDB गान्दा बसुमतारीनि गोदान बोसोरनि सावगारि सेबखांनाय नुनो मोन्दों। आसा खालामो बिथांमोना गोग्गो देहा लानानै गोजोनै थानो हाथों, बेखौनो आसा खालामनाय थाबावबाय। बिश्वनाथ जिल्लानि जामुगुरि हाटआव मोनब्रै लाइन गोनां हादोरारि राजालामानि बाइपासआव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। सासे बेरामिखौ लानानै थांनाय एम्बुलेन्सआ डिभाइडाराव सौग्रावनानै बेलथायनानै सासे सुबुंनि जिउ खहा खालामो। थैनाय बेरामिनि मुंखौ दासिम मिथिनो मोननाय जायाखै। बे एम्बुलेन्सआ बिश्वनाथ चारियालिनि बलिपुखुरिनिफ्राय सासे बेरामिखौ तेजपुर मेडिकेल कलेजसिम लानानै थांगासिनो दंमोन होनना मिथिमोनदों। क'क्राझार जिल्ला बेलगुरि गामिनि रुंसारि बाबुलाल गयारी आरो बिमा मिनु गयारीनि फिसाजो लोगोसे हेमन्त ब्रह्मनि आंगो बिसि माल्लिका गयारीया गुवाहाटी इउनिभार्सिटिनि एजुकेशन बिफाननिफ्राय डक्टर सीमा कलितानि दिथा खालामनायाव बिग 5 पार्सनेलिटी ट्रेट्स, एकाडेमिक प्रोक्रेस्टिनेशन एंड देयर रिलेशन टू एकाडेमिक एचिवमेंट ऑफ पोस्ट ग्रेजुएट स्टूडेंट्स बे आयदायाव PhD डिग्री मोनफुंनो हानानै मोनसे गोग्गानाय लाबोनो हादों। गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 20थि बोसोरसालिया जथुम्माया दिनैनिफ्राय साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंजागोन। गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 20थि बोसोरसालिया जथुम्माखौ दिनै 3 जानुवारि आरो गाबोन 4 जानुवारिसिम साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय साखाफारा खालामबाय, जेराव दिनैबो खुंफुंजागोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बिहुराम बर' गोजौ फरायसालि आरो बरकुसला MB फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंजागोन। गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 20थि बोसोरसालिया जथुम्माया गाजा गोमजायै खुंफुंजागोन होननानै बे समाव मिथिमोनदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।